bang pawan ku jabe. Wah, goथाव ना? गोथाव? Ji gurbai gथ'फ्रा माइ जादोंलै हेलौ लोगोफोर आङो फैनानै दायो न' फारसे मोनफैबाय ओरैबायदि गरम आयौ हाबाब आं माने ओरैजायथ' न'आवथ' जिरायनो हाखायादियानो गोनां नैबे जोंहा ओरैजाय न'नि उननि ओरैजाय मोनसे दंफां साया दं बेयावनो आं जिरायबाय आं मा खालामबाय मिथिबाय ना सानदुंआथ' सानदुं ओरैबायदि गोसाखा आं ओमफ्राय ओरैजाय लेट्रिन आरो बाथरुम खाथियावनो आङो एसे ओरैजाय साया जायो बे माने लेट्रिन बाथरुमा माबाखौ सानदुंखौ होथेनानै आं बेयावनो दसे जिरायबाय स्कुटिखौबो आं बेयावनो दोनबाय ओमफ्राय जुथा मुजा खुनानै जुथा बेयावनो दोनबाय आं खुनानै खिन्थु थानो हायाखै नालाय ओंखायनो बेयाव थांगाबाय आं ओरैबो थांदिया बेयाव एसे माने मोजां साया नाङो खिन्थु बाराथ' नाङा ओरैजायबो होथेनाय जाबाय नालाय ओइ एसे ओरै गब्लंजों एसे ओरै फैयो बारा थेवबो माने बारानो गैया दायो बाब बेबायदि बोथोरखौ आं मा बोथोर होनना बुंनांगोनलै हाबाब दाख्लै जोंना सासे आइजोआ बुंदोंमोन जों गामिनि रायजोनि माइ गायनायाव देग्लायनि बोथोरखौ जोला होननानै माने जोलामार खोमालै बे बोथोरा ओंखायनो सान्दुंल' होना होबाय ओंखायनो माने बोथोरनिखौ नायनानै बे मानसिया मोजां नाम दोनबाय आरोखि जोला बोथोर वाह आंना हिन्जावा आं गाननानै फैनाय लोगो लोगो गस्ला लंपेन्टखौ सुजोबखाजोब्बाय नङाबा माने बसन्त बेरोना फिसा जानाय अबा थांनाय नों मा होनदोंमोन मालायनो दैमायावसो दुगैयो माथो नों दुगैखांबाय मा आइसक्रिम जानाय लिंबोदों मा जाहैबाय ओरैजाय आइसक्रिम फैदों माने आइसक्रिम फैनायाव माने खल्ल' गाबाय लामायाव खालामथारबाय ओरै लिंबो आंनि खोनायाखैना আমার ঘরটা হান্ডা বুংরা ইফালে আনা বুং হিন্দিতে বুং না হিন্দিতে বুং হিন্দিতে বলো না মা फैसा लाना फै फैसा बै मबाइल मा सलाइट थौ आइसक्रिम जानो आयु गरमाव थानो हाया थौ माने खेले होनाय खोनायलाय लोगो खारलांजोबबाय अबे थांबायसो मा लिंहरब्रा मा नों जाया बोरो हा लाबोगोन थोद दाबोनालागै गेले आहियो गुलुं कलागलगे इमान हाल्ला হৈছে কিমান এটা দে 10 টাকা কেন হয় নে सासे आइसक्रिम थुग्लबाय नोंबो जागोन नामा आइसक्रिम गस'फ्रा बाब हा थुग्लु नोंबो जागोन आइसक्रिम जागोन नोंबो वा बोरै फैसा बोरै अनै बा भय करा नायो फैसा बोरै एदु किमान 10 টাকা पाकरो तिनतो दे दीजिएगा ला नै आंबो मोनसे लाबाय नै माने मा जाहैबाय आंबो बारे खाफाला मोजां माने मा जाहैबाय फैग्रोमोना थान्दा नालाय गरम नालाय नैखौ आंबो थान्दाखौ मोनसे जानोसै दाम खमनि मोनसे जानोसै आं जोंनाथ' माने मोजांबो लाबोखाया नालाय बे जाबाय बरफसो दै लोगोफोर आइसक्रिम नङा बियो बेयाव ओरैनो सल'सो माने बियो बिदि होनाय खिन्थु बियो रिलि बुंनो थांबाथ' बियो मेन माने आइसक्रिम नङा आरोखि गोलोमजायजों माजों आं बेखौनो जानायसै आंबो आयु नै माथो बिदिसो लेथाथारखोमालाय जाबाय आंनि गोथाव मोनदा मोनाखै नोङो गोथाव मोनदों सिनिखौ बारा होदोलै सोर गोदैथार फैनि आं दायो लान्दो मा जाहैबाय गरम मोजांबाय गोसो दाना मोजांबाय दा गोदै नामा बारा जाबा मा जायो बेखौ इदि खालाम
ओमफ्राय ओरै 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 खिन्थु गथ'फोर जायो नालाय आंबो माने बिराद गरम मोननायखाय जाबाय आं एसे दै